खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ वारने बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय दायो जोङो पाठशाला खाथिथिं सिमलाथिं थांगासिनो मोनसे प्रग्राम दङ नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय स' नोंथांमोनजों आङो जा हायो शेयार खालामनो नागिरबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दिनैहाय दायो जोङो मोनसे प्रग्रामावहाय थांनो नागिरदों आरोना पाठशालायावहाय जागोन ओमफ्राय बेयावहाय दिनैहाय नोंथांमोननो आङो खोन्थानाय जायाखैमोन जे जिडि प्रडाक्शननिफ्राय मोनसे शर्ट फिल्मावहाय प्रडिउस खालामनाय जादोंमोन आरोना मोनसे शर्ट फिल्म माने आर्ट फिल्म आरोना बेयो मोनसे पाठशालानि जिहेतु पश्चिम रिहाबारि गामियावहाय मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव मोनसे जाथाय जाबोदोंमोन सिगाङो बै जाथायखौ लानानै बा मानसिफ्रा फोथायनाय लानानै बे इसोरखौहाय दिनैसिम माने सानथाम सानब्रैनि हाबाफारि लानानै बेयावहाय फुजिबोयो आरोना स' बै फुजिनायखौनो डकुमेन्टारि जेनेबा जोंनि फैगौ जेनेरेसनावबो मिथिनाय हिसाबै बा बावगारलांनाङाथों बे सोमोनांथाव जाथाय जानायखौ बा बेफोरबायदि जों इसोरखौ फुजिनायखौ उननि जेनेरेसनफोराबो मिथिथों जे बोरैहाय सानथामनि हाबाफारि लानानै बानायनाय जायो बा बेखौ डकुमेन्टारि मोनसे शर्ट फिल्म हिसाबै बेखौ जोङो माने आबुं महर होनो थाखाय जोङो आगै बिशाल आरो आं आरो सासे दंबावो जोंहा स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिलांगोन आरोना Ingatkan? Dayo जोङो सफैबाय ओमफ्राय सफैनानैहाय दायो जोङो प्रग्रामावहाय थांनो नागिरदों आरो बेयावहाय एसे साहा दा लोंबाय रेस्ट लाखांबाय ओमफ्राय दा जोङो जि जायगायावहाय प्रग्रामा सोलिगासिनो बेयावहाय जों थांनो नागिरदों ते mana muslim stane laimuni malire mami reksa sangat ayo dostaka ang nuhun na dostaka bisa ya dostaka kelisan udah Hathele mauji jalangbay naman si
दायो बिथांखौ जों बे गोजा फिथाखौ हास'नो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आखाइ खमनो थाखाय रेडि जा रायजोफोर। बिथांखौ जौसांसिम फरायनानै लाबोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। iPhone. मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, श्री श्री नरसिंह एबा दौल जात्रा एबा गाबनि फोरबो दिनैनि बे बुब्लियाव नुजाफैनो हानाय जोंनि हांख्रायनानै लाबोनाय मानगोनां गेमस्रि दैमारि बिथाङा नै जोंनि जौसाङाव दङ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे हाबाफारिनि गुबै थांखिया जादों बिशाल स्वर्गियारि आरो गेमस्रि दैमारि बिथांमोना दिनैनि बे देउल जि फोरबोखौ जों खुङो गोबां बोसोरनिफ्रायनो बे रिहाबारि गामियाव जानो हागौ बयनिख्रुइबो बैसोगोरासिन मानसियाबो बे देउल जागायनायनि सोमोन्दै गासै गुदि खोथाखौ मोनथिजोबनो हाया। ओरैबायदि गोदो गोदाय समनिफ्रायनो बे देउल फोरबोखौ फालिबोगासिनो दङ। बे फालिबोबाय थानाया ट्रेडिसनेलि दोरोङारि बिथिङै सोलिबोगासिनो दङ आरो मानसिनि खुगाजों खुगा सोलिबोगासिनो दङ। बेवहाय जोंहा मोनसे खामानि मावनो थाबोदों, फुजाखौ जों खुंबोबाय थादों। नाथाय बे फुजा खुंनायनि जारिमिना मा? बे फुजा खुंनायनि बिदिन्थिया मा? गोदोनिफ्रायनो खुंबोदों। जोङो बे जायगायाव बे बांका कसारी होननाय बिथाङा बे मन्दिरनि इसोर एबा भगबानखौ मोनदोंमोन। बेनि जारिमिनखौ जों गोथौयै रावबो बुंनो हाया। दिनै जिखिनि पश्चिम रिहाबारि ओनसोलाव थांनानै दङ, जों दिनै बिजाब महरावबो बेखौ दिहुननो हायाखै। नाथाय बिथां बिशाल स्वर्गियारिया बिथांनि नाजानायाव बे देउलनि सोमोन्दै डकुमेन्टारि फिल्म बानायदों, जायनि थाखाय बे जिनिसा दिनैनि जुगाव जोबोद गोनांथार। डकुमेन्टारि फिल्म माने असमियाव बुङो तथ्य चित्र, दा बर'आव जों बुंगोन खारि फिल्म बा सावथुन होननानै बुंगोन तथ्य चित्र। जायो मायबा मोनसे डकुमेन्टारि फिल्म माने जायो मायबा मोनसे थि बिथांखि, थि फेक्स एबा डाटानि सायाव आबुङै दिन्थियो। बे नर्मेल फिल्म नङा जायखौ नायनानै जों खोब रंजायो, जायखौ नायनानै जों मिनिनो हागोन, जायखौ नायनानै जों माबानो हागोन। बे फिल्म एबा सावथुन बायदिया डकुमेन्टारिया इयुन जोलैनि थाखाय जोबोद गोनांथार। बिथां बिशाल स्वर्गियारिया गावनि थोजासे नाजानायजों दिहुनदों आरो बे दिहुननायाव बिथां गेमस्रि दैमारिया आरो बिथाङा नङामोनब्ला हयथ' बे फिल्मा आबुं महर मोननायाव जाफुंनाय नङामोन जानो हागौ। बिथांनि थाखाय आं गासै पश्चिम रिहाबारि गामि एबा पश्चिम रिहाबारि श्री श्री दौल कमिटिनि जानानै आफादनि जानानै आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। इसोरा बिथांखौ इयुन समाव आरोबाव बेफोरबायदि गोनांथार हाबाफारियाव जाहाथे हेफाजाब होयो
इयुननि फैबाय थानाय समाव बिथांनो जाहाथे इसोरा बोर सानस्रियो बेनि थाखाय जोङो आफा इसोरनि सेराव आरज थाबाय। दा जों बिथांमोनखौ बरायनो सानदों एबा सिनायनो होनो सानदों आरो बिथांखौ सिनायै मानसि रावबो गैया, थेवबो बिथांखौ जों सिनायथि गांसे आर'नाइ होनानै सिनायथि होनो सानदों। आखाइ खबनानै हो रायजोफोर। लोगोसेयावनो बिथांजों फैफानो हानाय लोगो बिथांमोनखौबो जोङो सिनायथि होनो फारियै सानदों। जिहेतु समनि आंखाल जों थाब थाब हाबाफारिखौ जागायलांसै। मुनिन बर' बिथांखौ सिनायथि होगोन दिपेश्वरी गयारी। बिरखां दैमारी, बेनु बसुमतारी या बिथाङा गांसे आर'नाइजों बरायगोन। आखाइ खबनानै हो रायजोफोर। बिथांजोंनो लोगोआव फैफानो हादों सबिता बसुमतारी, बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन सन्जय बर'। लोगोसेयावनो एंगारनो हायै बिथां बिशाल स्वर्गियारिखौबो बे बुब्लियावनो जोङो सिनायथि होनो सानदों। बिथाङा बे फिल्मनि प्रडिउसार लोगोसे डिरेक्टर, गोबां नाजानानै बिथाङा बे फिल्मखौ दिहुनदों। बिथांनि फिल्म दिहुननायनि थांखिया जेबो गुबुन नङा, बे फिल्मा मोनसे इतिहास बिजाब बायदि जाहाथे थायो, बे फिल्मा जाहाथे इयुन जेनेरेशना नुयो। आसलते बे फिल्मखौ हयथ' जों आरोबाव आवगायनो दिहुननो नाजानो नांगौमोन। हयथ' फिल्म नङा, गांसे बिजाब महरै जों गोदोनो दिनैनिफ्राय 20-30 बोसोर सिगांनो दिहुननो नाजानो नांगौमोन। जायखिजाया दिनैनि बे बुब्लियाव बिथाङा नाजादों, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो दिनैनि जुगाव मायबा मोनसे फिजिकेल डकुमेन्ट्सनिख्रुइ डिजिटेल डकुमेन्ट्सआ बिराद इम्पर्टेन्ट जानानै फैदों। डिजिटेल दिनै बिथांनि दिहुननाया डिजिटेल डकुमेन्ट्स। दिनै हयथ' गाबोन समफोर इयुननि समफोराव बिथाङा इउटुबावबो होनो हागौ। बिथाङा गुबुन गुबुन फिल्म फेस्टिभेलाव दिन्थिगासिनो दं, बेखौ बिथाङा गाव बुंथोंसै, प्रडिउसार बिथाङाबो बुंथोंसै, बेखौ बिथांमोना मिन्थिगौ नालाय। दा बे बुब्लियावनो जों बिशाल स्वर्गियारिखौ बरायनो सानदों। बरायगोन गोमसार बर'आ। जायखिजाया रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे बुब्लियाव जोङो बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनायनि एबा जागायनायनि आवगायनो बिथां गेमस्रि दैमारि आब'खौ बे फिल्म आरो गावनि सावथुन मुलुगनि हाबाफारि, गावनि मोटिभेसनखौ जाहाथे जोंनि बे हालामनि रायजोफ्रा उन्दै उन्दै देरफुनाय गथ'फोरा मोनो, बेनि थाखाय बे फिल्मजों लोब्बा लाखिनायनिनो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबि गिबियावनो दिनैनि जा श्री श्री नरसिंह जा गाबनि फोरबो फालिथाय, आं मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै जोबथा सान। जिहेतु जोबथा सानाव आं दिनै बेवहाय नुजाथिफैनो हानानै गोबां रंजानाय मोनदों आरो लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय नोंथांमोननिसिम आंनि खर' गंग्लायनानै खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं जोबोर गोजोननाय मोनदों, मानो होननानै बुङोब्ला आङो जोंनि जा दिनै सावथुन नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनो थांगासिनो गसाइ, बेनि जा गुबै थांखि बेनो जाहैबाय बे गामियाव जा आगै बिशाला आंनो खोन्थादोंमोन मोनसे समावहाय जे बेफोरबायदि सिगाङावहाय जालांदोंमोन जोंनि गामियावनो। माने गोबां सोमोनांथाव, जिहेतु आंनिफ्राय बांसिन नोंथांमोनासो मिथियो जानांगौ। आं एसे मिथिनायावनो जोबोर गोसो माने थुलुंगाखांनानै आंबो जा एसे हायो मदद होगोन होननानै आङो आगैखौ जा खोथा होनानै दोनदोंमोन, बे खोथा लेखायै जोंनि
जा शर्ट फिल्म आं जिहेतु दिनैसिम मिउजिक भिडिअसो बानायदोंमोन बेफोरबायदि शर्ट फिल्म प्रडिउस खालामफेराखैमोन आङो निस्सय बेनो आंनि फार्स्ट टाइम आरो बेयावहाय आगै बिशाला जिहेतु आंनो जेरैबायदि खोथा बुंदों बे गसाइनि बागै बेयावहाय आं जोबोर माने गोजोननाय मोनदों जे बेखौ एसे डकुमेन्टारि फिल्म बानायनाया जोबोर गोनांथार स' बेनि थाखायनो जोंनि आगै बिशालनि नाजानायाव दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय जोङो फार्स्ट टाइम बेवहायनो स्क्रिनिं खालामनो थांगासिनो आरो बेयावहाय नोंथांमोननि एसेबां हेफाजाब मोनगोन होननानै आं आसा खालामाखैमोन नाथाय नोंथांमोना जेरैबायदि अननाय होदों लोब लोब फैनानै आरो आसा खालामो नोंथांमोना जोंनि जा गसाइ सावथुन शर्ट फिल्म बेखौहाय अनसायनानै लागोन आरो लोगोसे गोबां बेनि बागै नोंथांमोना मिथिखागौ आरो लोगोसे जोंनि जा डाइरेक्टर आगै बिशाल सोरगियारि बिथाङा बुंथिनानै होगोनखौ आङो मिजिंथिबाय आरो लोगोसे जिहेतु आं दिनै फार्स्ट टाइम फैदों बे जायगायाव नोंथांमोनाथ' आंखौ नुफेराखैमोन खोमा ना आंबो एबारसो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय माबोरै मोनदों नोंथांमोना मोजां मोनदों ना आरो आसा खालामो जोंनि जा शर्ट फिल्म बेखौबो मोजां मोनगोन होननानै फार्स्ट टाइम जिहेतु गेना गोरोन्थिबो जानो हानाय स' बेयावहाय नोंथांमोना गेना गोरोन्थिखौ मोजां बिथिंजों नोंथांमोना क्रिटिसाइज खालामनानै दिहुनबानो जाबाय इनसाल्ट खालामालासिनो जेरावहाय जोंनि गेना गोरोन्थि जायो बेखौ सुद्रायनो नोंथांमोना दिथा होबानो जाबाय आरो बेखौनो आं आसा खालामो आरो जोंना आगै बिशालाबो दा बुंसिगोन फंनैसो ओमफ्राय जयै नायदोनि नङा होमबा आरो जिहेतु जोंना बिथाङानो बुंनानै गालांबाय जे गसाइ फिल्मा ओरैबायदि मोनसे इम्परटेन्ट रल प्ले खालामो जोंनि बे जायगायावहाय बा जोंनि बर' समाजावहाय जायखौ जोङो मा फोथांनानै लाखिनांगोन स' बेनि थाखायनो आगैया मोनसे गिदिर स्टेप लादों बेखौहाय उनसिमहालागि बा उन जोलैसिम थांनानै थानायाव बयबो मिथियो जाहाथे बेनि थाखायनो बे डकुमेन्टारि फिल्मखौ दिहुननाय जादों आरो स' आसा खालामो बयबो नोंथांमोना नायगोन खिन्थु नोंथांमोना जेसेबांखिनि आं खोनानो मोनदों दा बे सानथामावहाय नोंथांमोना गोबां बर' सावथुनखौ नायबाय नङा होमबा नायदों दा सानफ्रोमबो नोंथांमोना बे प्रग्रामाव स' बेफोरबायदि नोंथांमोना मिनिनाय गाबनाय बा रंजानाय बा फाइटिं सिन बेफोरबायदि नुगोन होननानै साननो नाङा दे बे मोनसे डकुमेन्टारि फिल्मसो नालाय स' बेयावहाय नोंथांमोना जा गसाइनि एक्जेक्ट जा मा होनगोन टीम दङ बे टीमखौ बेस खालामनानैसो बेखौ बानायनाय जादों स' आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन ना स' बयनिसिमबो साबायखर Thank you. लोगोसेयावनो बिथांखौ पश्चिम रिहाबारिनि रेडियन्स स्पर्ट्स क्लाबनि सोद्रोमाफोरा बिथांखौ बरायनो सानदों रेडियन्स क्लाबनि जानानै आरो बिथांखौ बरायफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा मानसिफोरा सोंगासिनो दंमोन जेब्लासिम आंबो थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन जे बिथाङा मा खालामगोन दहाय सानफोरावबो सोंदों जे गेमस्रि दैमारिया मा खालामगोन फैनानै फिल्म दिन्थिगोन नालाय बे फिल्म दिन्थिनायाव बिथाङा मा खालामफैगोन मोनसे कुइसन सोंथि दा आंबो सानबाय बिथांमोना बुंबाय माखासेयानो बुंगासिनो दङ जे बिथांखौ मोसानो थिन मोसानो हो स्टेजाव दा रायजोफोरनि बुंनायखौबो आं डाइरेक्ट नोंथांनि सिगाङाव फोरमायखाबाय आरो बे फिल्मखौ स्क्रिनिं खालामखांनायनि उनाव बिथाङा हयथ' दोंनै दोंथामसो मोसागोन थाब एगार हरनाय नङा खोमा रायजोफोरा जानांगौ दा बिथांनिसिम बे खावलायखानाय थाबाय फिल्मा जेब्ला 28 मिनिटल' खोब बारा गोबाव नङा बे 28 मिनिट टाइमा दसेनो थांगोन गतिके बिथांनि उनाव बेनि बे हाबाफारिनि उनावनो बिथाङा बिराद बायदेमलाय सिदेमलाय मोसागोन आरो बे फिल्मनि सोमोन्दै बिशाल सोरगियारि बिथांखौबो फंनैसो फोरमायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय गिबियावनो पश्चिम रिहाबारि आन्चलिक श्री श्री नरसिंह गसाइ आरो लोगोसेयावनो रेडियन्स क्लाब लोगोसेयावनो आब' गेमस्रि बिनि उनाव पश्चिम रिहाबारि गामिनि
रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय बे मोनसे डकुमेन्टारि फिल्म बे कुनु काल्पनिक फिल्म नङा बे मोनसे प्रपारलि नन फिक्सन फिल्म आरो बे फिल्माव फार्स्ट खामानियानो जायो रिसार्च जेसेबां रिसार्चआ डेभेलप जागोन होनबानो जोंनि बे फिल्मा मोनसे मोजां मोनसे फिथाइ जों मोनगोन बे रिसार्च खालामनायावनो आंखौ हेल्प खालामदोंमोन आमाय हरिचरन गयारी नङाबा बे जाथायखौ बा आं बे फिल्मनि बे ट्रिटमेन्टखौ आं होनो हानाय नङामोन आरो बे फिल्मखौ प्रडिउस खालामदोंमोन आब' गेमस्रि दैमारी लोगोसेयावनो अंकित बक्सि बे कलकातानि बे डिस्ट्रिबिउटर आरो फिल्म किउरेटर आरो बिनि उनाव बिखौ स्क्रिन प्ले आरो डाइरेक्ट खालामदोंमोन आं बिनि उनाव साउन्ड डिपार्टमेन्टआव दङमोन अमित बसुमतारी आरो अर्णब बशिष्ट आरो डिअपि महरै दङमोन चिरन्जित रामसियारि आरो लोगोसेयावनो प्रडाक्शन एसिस्टेन्टआव गोमसार बर' आरो अबिनाश बसुमतारी आरो प्रडाक्शन कन्ट्रलाव दङमोन आमाय हरिचरन गयारी आरो बे फिल्मा साउन्ड प्रसेसखौ जों खालामदोंमोन पुना फिल्म एन्ड टेलिभिजन इन्स्टिट्युट अफ इन्डियाआव बेयाव आंखौ हेल्प खालामदोंमोन आंनिनो लोगो हर्षजित गयारी बे नङाबा आरो आब' गेमस्रि नङाबा बे फिल्मा आनकमप्लिटेड जाना थायो बेनि थाखायनो थेंक इउ आरो बे फिल्मखौ बानायनायनि मेइन रिजनानो जाबाय जाहाथे जों गामिया जेरै बोसोरफ्रोमबो कमिउनिटि जानानै हलिखौ जों सेलिब्रेसन खालामो आरो लोगोसेयावनो बे गसाइखौ जों फुजियो जाहाथे बे मोनसे मेम'रि जाना थायो बा उनजोलैया जाहाथे बेखौ मिथियो जे बांका कसारिया सोरमोन आरो बे हलिखौ मानो फालियो आरो बे गामियाव जों हलिखौ माबोरै सेलिब्रेसन खालामो बेखौ लानानैनो बे फिल्मखौ बानायनाय जादों आरो बे फिल्माव प्रपारलि बेबायदि एक्टिं नङा जिथु जाबाय दं बेखौनो जों शुट खालामदोंमोन आरो बेखौ जों मडिफाइड खालामदोंमोन मोनसे नेरेटर हिसाबै बे नेरेटर महरै दंमोन उपमारानि दैमारी बे दिनै गैया बेवहाय आरो बे फिल्मखौ गोबां फेस्टिभेलानो स्क्रिनिं खालामदोंमोन फार्स्ट जोंनि वर्ल्ड प्रिमियार जादोंमोन इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्न बिनि उनाव केराला फिल्म फेस्टिभेल आन्डार अफ गभर्नमेन्ट अफ केरालायाव बेखौ स्क्रिनिं खालामदोंमोन आरो बे फिल्मा इडुकेसनेल पारपसनि थाखाय जोंनि नर्थ इस्टनि जिथु आर्काइभ जिथु शिलंआव दङ बेयाव बे फिल्मा दा बेयाव दङ बेखौ जुदि सोरबा बेयाव सोरबा मास कमिउनिकेसन डिपार्टमेन्ट बा एन्थ्रपलजिस्ट बा बायदि बायदिया जुदि बेखौ रिसार्च खालामनो लुगैयोबा बे नर्थ इस्ट आर्काइभनिफ्राय लानांगोन बे फिल्मखौ आरो गासैखौबो हाप्पि हलि आरो लोगोसेयावनो गासैखौबो आरोबाव रोजा रोजा साबायखर बावहरबाय थेंक इउ We should support them. So दायो जोंनि जा शर्ट फिल्म जा डकुमेन्टारि फिल्म गसाइ बेखौहाय स्क्रिनिं खालामगासिनो आरोना स्टार्ट जाबायानो नै पुरा खोमसि जाजोब्बाय लाइटफोरखौ अफ खालामबाय ओमफ्राय दायो स्क्रिनिं जासिगोन
So नै दायो जोङो मुभिखौ नायखांबाय ओमफ्राय बियो only 28 minutesनिल'सो नालाय बेनि थाखायनो जोब्बाय एसे थाबैनो ओमफ्राय बेनि उनावहाय रायजो राजाफोराबो मोजां मोनगोन बा अनसायगोनखौ आं आसा खालामबाय लोगोसे आगै बिशाला गोबां हार्ड वर्क खालामनानै गोबां रिसार्च खालामनानैसो बे मुभिखौ बानायनाय जादों नालाय गावसिनि जायगानि जा सोमोनांथाव जाथाय जानाय बा जाबोदों बा बे गसाइखौ जाबायदि फुजिबोदों बेखौ बेयावहाय दिन्थिनो जा डकुमेन्टारि फिल्म बानायदों बेयावहाय हाजासे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ आं मोनगोन होननानै इसोरनाव आर'ज गाबो बा फोथायनाय दङ आरो नोंथांमोननि अननायजोंनो गासिबो जाजोबगोन आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो रायजो राजा ज'नो बयबो रंजाबाय जिहेथु बे दिना माने जोबथा सान स' आं बिराद गोसोआ गोजोननाय मोनबाय गाइस आं नोंथांमोना ओरैबायदि अननाय होदों ओरैबायदि आदर खालामदों बेनि थाखाय एकदम गोसो सिंनिफ्राय साबायखर नै दायो जोङो पश्चिम रिहाबारि गामियावहाय डिनार खालामनो नागिरदों आरो दा गारिया गोथाव जादोंनो मा होनदों ओमफ्राय साबायखर दे बयबो खस्थ' होनाय जाबाय खिन्थु मिथिंनाय आदामोन ओमफ्राय मिथिंनाय गोदोनि लोगो मोनदों ओमफ्राय नै बिथिं बिशाल आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो बिशाल डिसक्रिपसनाव आङो लिंकखौ होनानै दोनगोन ओमफ्राय स्क्रिनशटबो होनानै दोनगोन बिशाल सरगियारिनि चेनेलखौ जोंनि डाइरेक्टर बाबुनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नै बिथिं सेंग्राफोरा रिहाबारिनि तालिखौ उता माने एक नम्बर लोकल पर मेदाव जानायलायसै गोबां फेनफोरा नेगासिनो वेटिं Lots of fans waiting for you. मोनसे रिहिम सार लादो ना नोङो लादे बुंलाय दे आंनि हारसिं होननानै बुंलाय दिना लाब्रा बुंलाव जेबाङा होनदों Hi guys. Vlog very soon. Vlog is very soon. We hope to reach Thank you Pashchim Rihabari गामिनिफ्राय आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बैसागो फैगोन बैसागो हा दे आरामसे बाय गुड नाइट जिमाल नामा चुनु सुमनाय थानाया सबाय जों दायो थांगासिनो नै आरामसे थांनोसै जिहेतु गसाइखौ फुजा होबोखाबाय गसाइनि मुं लानानै रंजाबाय बाजाबाय इसोरनि अननायाव मोजाङै मोजां गेमस बिमारिजों लोगोसे फैफानाय बिथांमोनाबो मोजाङै मोजां फैथोंसै आरो पश्चिम रिहाबारि गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर दे एसेबां अननाय होनायनि थाखाय